दे औ हाय औ दे नों सिख्ला गिदिर जाला नायनो थाथोंसै औ खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैनि गोदान भिडिअ'आ बयखौबो बरायबाय खयमन जागोन खयमन मुलाय खयमन मा जायो 2 मन 1 फाल्ला सालथाब होनायनि खनसे ओइ बोरो मावग्राफ्रा लायखादों मेजेमानो मावगासिनो दं आसोलफ्रा नै हजेनबाय जोङो नै हजेनबाय बिटिआर सरखार दानायनि प्रमद बर' सार शिफ जानायनि दे गोख्रै गोख्रै जानांगौलै गोगोम लान्जाय हमा बोनायनि एसे बिटिआर सरखारनि रायजो राजा नोंथांमोन जोंनिया दिनैसो सिरि मोन्दों मावगासिनो दा रेडि जानायनि अमा सावगासिनो अमा दाबो बोथोरा नै खुवा खुलुङा नुजोबो बोथोराबो दिनै मानि हिसाब माला मोनजाबावनांगौ जोंनि बेदना जाया माथो दाबो नै स्वाद का मटन है दासो होसनदों बे सारायसेल'खा बेदना दंबावोरा सारायथाम औ दंबावो फुलायनायलै जोङो बेदना बिटिआर गोदान सरखार जानायनि प्रमद बर' सार शिफ जानायनि सिजोंनो माबायदि जादों नुबायना अनजाग्रा लोगो नोंथांमोन आरो रायजो राजा नोंथांमोन 90 केजि खोनाबाय ओंखामाथ' ओरैबायदि जाबाय ओंख्रियासो दासिमबो रेडि जाया जोङो नै जाजेनबाय अब्ला बयबो हाय हाय नुदोंलै जाग्राफ्रा बयबो हाय हाय लाहरला मोजां जागौमोन दे एसेसो खोन्थाहरदो दे जानायफ्राखौ एसे खिथाना हरदो ओरैहाय सारमोन दं नै जालागासिनो दा सारमोना जानायाव बिजि सोंथ'ला जेबो गासैबो उन्दै गेदेर समान मोनथाय जानायाव नै दा जागासिनो जोङो गासैबो उन्दै गेदेर समान मोनथाय होननाय बायदि दिनैहाय स्रायै ओंखाम जालायबाय बोथिसे सरखार दानायनि मुङाव देरहानायाथ' गैखाया जोंनिया बैयाव सारमोन जादों हनै दा बयबो जानायाव बिजि बिनिखायनो देखायनाय जासै दा बयबो जानायाव बिजि बिसोरो नोंसिनि लामाखौ सोरबा खाथेदोंलायनो नंमारगौ दा जानायनि थाखाय रेडि गासैबो
बेदरखौ बाहाग खालामखानाय जाबाय दाउ बेदर अमा बेदर गोबावजों खनसे सरखार दानायनि मुङाव दिनै रायजो राजाफोरजों मोखां नायनायलाय बोथिसे ओंखाम मोनजाबाय गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों I'm happy ओइ बा हेलौ होनदे औ हाय औ आयो बेस्राफोर खामफ्लाय मोनाखैनो दे खनसेल' हाय नुदो हायनो औ थेंक इउ बेस्राफोर खामफ्लाय मोनाखैनो दा टु सिटायाव हाबबाय जानाया हेलौ हाय होनदे दे आखाइजों ओरै दे हेलौ हाय होनदे नै जायगानि आङो मेखा हाय हेलौ खामब्रांगासिनो दा ओंखामा मोनाखैनो नेगासिनो दङ ओंखाम लाबोद' ओंखाम नै ओरै गैया Hi, hello. Hi, India. Hi, India. Ah, thank you. Ayo, musim buंलायथारबाय आरो होदे आयु जा गिदिर खानो ओरैनो देनां नों गिदिर जाला नायनो थाथों दे नों सिख्ला गिदिर जाला नायनो थाथोंसै आं इदिमोन नै ना नायनायनि दे सिनायाखै ना हाबदो सिनायाखै उन्दैफोर मेरला दं नालाय ओंखामा उखैबाय गैयालाबो 2टा जाबाय टाइमा गोरलैफ्रा ओंखाम उखैबाय नालाय गोरलैफोरनो गासिनोबो जाहोग्रोनाय जाबाय आरो आलासिफोरखौ जाहोनाय जाबाय ओंखायनो मोनजायाखै दाबा जोंसो ओरै नाहररा मोनजायाखै दा नोंसोर र' नेथ'बर' मोनजागोन सिन्था गैया गोरलैफ्रा उखैना दंजोबोमोन दा दंजोबो गोरलैफ्रा टाइमबो जाबायना एबार जोंनि फाला जानाया ना मा होनो हाय बयबो नुयो हाय होनदे औ जाबाय दा जोंनि फाला जानाया एबार